फरायसा आफाद गोबां इउनिभार्सिटि आरो कलेजनि फरायसाफोर बा गासै रायजो राजाफोरा सोमावसारगासिनो दङ जेराव आसामाव दुंहाव थासारि सोलिनानै दं। गुबुन फारसे आसाम सरकारजों दानानै होजानाय ग्रुप अफ मिनिस्टार्स आरो बावैसो 29 नभेम्बर 2025 खालि मोनद' हारिनो एसटि होनो मदद खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव रिकमेन्डेसन ले खालामनाया अनजिमा बाङाइ एसटि हारिफोरखौ समखिखांहोदों आरो जोंनाय अराव घि लुनानै होनाय थासारि सोमजिहोदों। थाखानाय एसटिफोरा एन्जय खालामबाय थानाय राइट्स एन्ड प्रिभिलेजाव खहा जाया खालामनाय जेबो थांखिखौनो मानिनाय जानाय नङा होननानै रायजो सरकार आरो मिरु सरकारनिसिम लोगोसेयैनो कनसार्न अर्गानाइजेसनफोरनिसिम हुमखि होदों। बेयो नंगौदि मोनद' हारियाबो सांबिधानिक आरो जौगानायनि मोन्थाय दं। बिथांमोननि दाबिया मोनसे गोजाम दाबि, नाथाय गोदान जेंनाखौ सुस्रांनो थांनानै थाखानाय एसटिनि खहा जायोब्ला थासारिया मोजां जानाय नङा एबा आउट अफ कन्ट्रल जानो हागौ। आंबो सासे एसटिनिनो सासे सोद्रोमा हिसाबै आरो आसाम भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स, एसटि कमिसन आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियानिसिम गोख्रोङै दाबि खालामो without affecting the rights and privileges enjoyed by the existing ST communities of Assam बे जेंनाखौ जाहाथे एमिकेबलि सुस्राङो बेनि थाखाय